Fasilike patır. Bisorpul nama bilas. Bisorpul. जानो हागौ नैबे बेसर फुल Gari gari. ये दाइले मालिक हो यो मान्छेलाई मालिक ये पुल मालिक Soalnya ayah setaruh. टिक्न लागे Này đâu có được làm phải. Deva, rigid itu lah nang. आ जाओ जल्दी अबे दिल्ली बुला रहा हूँ कहाँ मैं सुना ही नहीं दे मेरे को. और वो पागल कहाँ गया लिप्स का दवाई है क्या समय Aku sana nama. कुष्ठीनि मुलि बिराद मावले आखाया आंना मालाय इउटुबार जानो हागौ जाखो बिदि आखाइ मावनायजोंनो बोरै जानांगौ मा थाव गबाय ओमफ्राय माबा गिबोजोब्बाय दां टमेट' दंबावोमोन हा गबाय प्लास्टिकआव सोनो हायामोन होनबा माथो खाथुखानायसो माथो जियाव हरदों गावसोर सुगार जानांगौरा सुगार हान्दाय i20 जाबाय